channelku subscribe खालाम। Gimana lah depan? Hello guys. Hello guys, bagaimana? बेरायफैदों लोगोफोर नोंथांमोनाबो माब्लाबा फै उन्दैफोरखौ लानानै बेरायफै मोजांथार जायगाफ्रा जोंनि थिथागुरियावनो लोगोफोर बेरायफै माब्लाबा गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां दिनैसो फार्स्ट टाइम आङो जायगानिब्लाबो नङाबा थाबायबा Aku first time दिनैसो आबैया फार्स्ट टाइम ना जोंहानि आब'नि फिसौजो आंनिनो फिसौ आरो आब'नि फिसाजो आब'नि फिसाजो बियो मालाबा नोंथांमोना काजलगावआव फैयोब्ला हाबनो हागोन काजलगावनि आरो नैबे जोंनि बाजै जोंनि गुमैनि बिब' कासकट्रानि नायलांदो लोगोफोर जोंनि थिथागुरिनि गोदान गार्डेन बिथां मानगोनां जोंनिनो बारग'सिनि मालाबा बेरायफैनायनि थाखाय आइनो जोंना दुस्थ'फ्रा फिसालाफोर ayo anak api lagi deh. Aku mau dah. Nama kakak dah. Kakak dah macam tu. Hello. Horse. Angkot kakak dah logoper. Sana yang mereka ada. Horse nung ada dia. Semua lagi dia. Nih, besok horse. Mata dia. Abai. Nang garden nang fैनानै माबायदि मोनदों आबै? Moजां मोनदों। मोजां मोनदों ना? आरो मालाबा फैबावगोन ना? जोंनाव फैबावगोन दा माब्लाबा? औ। अब्ला आबैया ओरै Hello. आंनि भिउसफोरनि रायजो राजानि सिगाङाव बुंहर नोंथांमोनहाबो बेरायफैनोलाय आबै नोंथांमोनाबो बेरायफै जोंजों फैबाय थादों होनना बुंदों। औ माब्लाबा फै माब्लाबा फै थिथागुरियावनो मोजांथार गेलेग्रा मेरला दंथारो मोजांथार गेलेग्रा मोजां दंथारो आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों दे बुंलांबाय थादो आबै नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो अन्नानै आबैनि चेनेलखौ मा खालामनो थिननो नोङो दे अन्नानै आबैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अके लाइक एन्ड शेयार होदो दे थेंकिउलै आबै मोजां मोनदों गथ'फ्रा गेलेबाय नै आंना फिसाला आरो आंनि आब'नि फिसाला सानैजों बिराद गेलेबाय उन्दैफ्रा मेंग्लिलायसिगोन बिसोरो आइमा मामि आंना फिसा आइ मामि आइमा गेलेदो मा नोंहाबो एगजाम बायनायनि एगजामा दिनै जोब्बाय नामा माबायदि होदों नों रायजो राजानो खोन्थाहरदो मोजां जादों ना गेलेदो दे नोंहाबो एसे बुरै गादिदिनो गथ'फ्रा गेलेसोगारबाय नै जोंना बिबार बागानानै मोजांथार मोजां लाइन बिराद मोजां समायदों ओरैबो नै मोजां नुदों
गेलेसो गारथारबाय नै मा बुस्थु बेलाय टाइगार टाइगार ना ओइ बाबा गेलेनो मोजां मोनथारदों नोङो दे दे गेले बाबा गेले ओइ गोलैगोन बाबा दे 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 गाखोथार गाखोथार टाइगाराव गाखोदों टाइगाराव दे गाखोथार सासे गाखोनो हाबाय अ नों एगजामावबो फेलसो जागोन नामालै दे दे जरे बिमानियासो दैखोबाय जोंना राजा नै गाखोखांबाय हाबाय ओइ नोंसोर माबायदि मोनदों गेलेनो मोजां मोनदों ना एगजामखौ मोजां लिरदोंना लिराखै नोंसोरलाय मोजाङै लिरनायखायसो दे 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 बाबा दे ओमफ्राय आजायालाय नोंना मा नाम आजा खोन्थाहरदो दे राजानालाय मा नाम राजबिर बर' गैया रे जाहानि दे दे दसेल' गेलेनो मोनसिगोन दे माब्लाबा फैफिनगोन ना मोजां मोनथारदों दा दे जि गेलेबाय जोंना उन्दैफ्रा सानैजों बिदा फंबायजों माबायदि गेलेदों अयथासार गेलेबाय